ओ दिनैहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो दतमा दख'रा एबसुनि दैदेननायाव जोङो बेवहाय दंफां गायनाय बिफां गायनायनि हाबाफारियाव जोङो बाहागो लादों। मानोना दिनैनि दिनाव मुलुगनां जे आबहावा सान आरो बेजों गासैबो जोंनि इयुननि थाखाय जे आबहावाखौ रैखाथि गोनां खालामनायनि जे मोनसे गुबै थांखिजों जोङो बयबो दिनैनि दिनाव जोङो बिफां गायगोन आरो बे बिफां गायनानै जोङो बेखौनो मिथियो जे मुलुगनाङै आथिखाल माने गोबां ओनसोलाव गोबां जायगायाव जुदिও जोंनि जायगायाव गोबां बेबादि माखासे थासारिखौ जोङो मोनदाङाब्लाबो नाथायबा गुबुन गुबुन जायगाफ्राव गुबुन गुबुन हादोरफ्राव दिनैनि दिनाव माने दैनि अखानि गुबुन गुबुन थासारिनि बिथांमोननियाव खहा दङ। लोगोसे जि आबहावाया मोनसे माने पलुसनजों गोहोजोंहाय जाय माने जोंनि अक्सिजेननि बिबांनि जे मोनसे थाखो बेखौहाय गोबां नोगोरमाफ्राव माने बेफोरो आथिखाल थासारियाव बेमार आजारजों लोगोसे बायदिसिना गुबुंले थासारि जालांबाय आरो बेखौ नोजोर बोनानै जोङो जि मोनसे थासारियाव मैखोमै बिफां लाइफांनि गेजेराव थायो आरो जोङो बर' हारि हिसाबै बर' माहारि हिसाबै बयहाबो मोनसे हुदा आरो जोंनि बे मोनसे सोदोमस्रि जाय सोदोमस्रिया जोंनि गामि न'खर समाजाव बयहाबो दंफां लाइफां गायनानै ग्रोम ग्रोम जोङो माने गामिफ्राव रायजो जानायनि मोनसे थासारियाव थायो आरो बेखायनो जोङो बेखौनो नोजोर बोनानै लानांगौ जे इयुनाव उननि समनि थाखाय जोङो मोनसे आबहावानि जोथोनाव उननि समखौ जोङो रैखाथि गोनां खालामनाया जोबोद गोनांथार आरो बेखायनो जोङो अरायबो जोंनि बिफां लाइफां गायनायनि हुदाजों आरो दिनैनि दिनखौ बिसेसके गोसोखांनानै बा फालिनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला आरो दतमा दख'राया बे दुमरुगुरियाव थानाय जोंनि बे मोनसे दालाइ एबसुनि मुंख्लं खाम्फानि बे मोनसे थावनियाव बिथांमोननि बे मोनसे गोथार थावनियाव जोङो बेबादि बिफां लाइफां गायनानै बेखौहाय जोथोनै उननि थाखाय इयुननि थाखाय रैखाथि गोनां खालामनो जोङो बेखौ दिनै थिरांथा लादों। बे जायगायाव दा जोंनिया बा जे जायगाखौ नायनानै जोङो बारा बुरजा बिफां गायजाया बेवहाय जोङो गासै माने 150सो बिफां बेवहाय जोङो दिनैहाय गायगोन आरो बेखौ बिथांमोनहा जायगानि जोंनि दालाइ एबसुनि जोथोनाव थागोन आरो बिनिखायनो जोङो अराय जाहाथे मोनफ्रोमबो दंफां लाइफाङा जोंनि इयुननि थाखाय आरो जोंनि बयनिबो मानसि माहारिनि थाखाय जोङो बेजोंनो थांनानै थायो आरो बेखायनो जोङो मिजिंथिगोन जे बे ओनसोलावबो बयबो गामिनि सुबुंफ्राबो बिथांमोना नोजोर लाफा लाफा बेहाय जोथोन फैगोन होननानै जोङो मिजिंथियो। ओनसोलनि रायजो राजाफोरनो बेखौबो बर' माहारिनि रायजो राजाफोरनो मा मेसेज दिनैनि जे मोनसे बिसेसके मुलुगनां आबहावा सानाव जोङो गासै बर' माहारिजों लोगोसेयै जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलजों लोगोसे जेरावखि जाया जों रायजो जाया मानो बर' हारिया बेबायदि मोनसे रोखोमसेयै आबहावाजों गोरोबनानै रायजो जाग्रा मोनसे हारि आरो बेखायनो बे हुदाखौ जों अराय लाखिनांगौ आरो बे जोंनि जिउ खांनाय जे माहारियारि मोनसे बर'नि सोदोमस्रि बेजों जोंहा माने दंफां लाइफां जोंनि आबाद गुबुन गुबुन बिथिंजों अराय जोंनि बे मोनसे एंगारनो हायै मोनसे सोमोन्दो आरो बेखायनो बे बिदिन्थिया अराय इयुन जोलैनि थाखायबो बेबादि मोनसे जोथोनजों बिदिन्थि हिसाबै गायसनजानांगौ बेखौ जों खावलायो आरो बिनिखायनो बर' हारिया बेबादि मोनसे नेरसोनखौ जों अराय गोजोरै लाखिनांगौ।